जालांसै। आं मानि थाखाय एफा खुसि जादों, आंनि खुसिनि जाहोनानो जाहैबाय सनाफोर, नोंसोर नायलांबानो जाबाय। भिडिअखौ बयबो जोबजासे नायलां, जोबजासे नायबानो आंनि हेपिनि जाहोनखौ मोनथिगोन आरो स्किप दा खालामदे रावबो अन्नानै। हेलौ लोगोफोर, आंनि बसुमतारी अनामिका चेनेलाव गिबियावनो बयखौबो बरायना लालायबाय, फैलायबाय नोंसिनि खाथियाव दिनै गोदान मोनसे भिडिअ लानानै। चेनेलाव गोदानै फैनायबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो आरो भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालामना होनो दाबावदो सनाफोर। होमबा आं भिडिअखौ बेनिफ्राय स्टार्ट खालामलांसै। थौदो होमबा आंजों लोगोसे। दायो न'आव खामानि जाब्रबना फैनांलायबाय सनाफोर, खामानि फिसा ओंखारलायबाय आरो फिसा माने ओइ इमारजेन्सि खामानि जाब्रबना फैबाय आरो आं दायो न'आव दंफैयो। न'आव फैबाय आं, न'आव सफैबाय आं। फैबाय थानायखौ देखायासै आं। दायो आङो आइमोनजोंबो रायलायबाय। आइबो दं, बाबाबो दं आरो गावसिनि मबाइल थुनो रोङै रोङै खिथाबाय थादों आइया, थारमाने मबाइलखौ जायाखै होननानै। बिसोरजोंबो दसे रायलायबाय आङो न'आव फैबाय जेला। दसे बेसेबांबा गोबाव जिरायबाय आं न'आवहाय। ओमफ्राय दायो जिरायखांनानै आङो दा थांनो ओंखारफिनबाय, गामिनिफ्राय बिजनिसिम थांफिनसै। होमबा आं थांना लाग्रोदिनि। न'आव फैनानै ओंख्रि संगासिनो आं सनाफोर। दायो थारुनजों ना, नै नाथुरजों संदों आङो, नाथुर बिमाजोंहाय। ओंख्रिया मोनसिगोन, खांना लाग्रोसै। आरो नै मैथाजों नैबे नाथुरजों संसै आं, नाथुरजों मैथाजों बाथोन बावनायसै। नाथुरथ' दोनखाबाय आं, नैबे मैथाजों। दायो आङो न'आव सफैनानै ओंखाम ओंख्रिया संफैबावबायसो सनाफोर। दायो मोनखांजोब्बायबो ओंखाम ओंख्रियाबो। ओमफ्राय आंनि हेपिनि जाहोनखौ आं दिनै खिन्थानोसै सनाफोर। आं जे मानि थाखाय एफा हेपि, दिनै मानि थाखाय एफा खुसि जादों दिनै, आंनि नाजानायनि गेजेरजों आरो नोंसिनि अननाय, नोंसिनि सापर्ट होनायनि गेजेरजोंहाय आङो दिनैहाय नैबेखौ मोननो हाबाय सनाफोर। गुगोल एडसेन्सखौ आं मोनबाय आरो आं बेनि थाखायनो बिराद हेपि। जोबोद गोजोननाय थाबाय नोंसिनिसिम आरो नोंसिनि सापर्ट मोननानै बेखिनिखौ आं आवगायनो हाबाय, मोननो हाबाय। आरो इयुनावबो आङो नोंसिनि सापर्ट मोनबाय थागोन होननानै आसा खालामनाय थाबाय सनाफोर। बयनिसिमबो आंखौ अननानै सापर्ट खालामलांबाय था बिदिनो। ओमफ्राय आंनि बे गुगोल एडसेन्सआ सनाफोर, आङो बेखौहाय 12 दिनजोंहाय मोननो हाबाय आरो दिनैजों फुरा 12 दिन जाबाय, मोनफैबाय आरो आं बिराद हेपि दे सनाफोर दे। अननानै आंखौ बिदिनो सापर्ट खालामलांबाय था आरो नोंसिनि अननायखौ आं जेब्लायबो नांबाय थागौ आरो नोंसिनि अननायावनो आं आवगायलांबाय थानो हादों। होमबा आं दिनैनि भिडिअखौ आं एसेखिनियाव दोनथ'नोसै सनाफोर। बयनिसिमबो bye bye, thank you very much. थाबैनो लोगो मोनफिनगोन गोदान मोनसे भिडिअआवहाय।